जै आफा बोराइ बाथौ। नैबे खासिबारि गामि सतिस सरगियारि मुंनि न'खर, बिसि फिसाय आरो फिसाला। नैबे सिबियारिफोरा थांनो गोनाङाव बोर होदों, मान बावदों, खुलुमनानै गोसो गोरबोजों आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि खालामनानै माबाफोर दाय दोफोन जादोंबा अननानै निमाहा होथों होननानै सिबियारि बिथांमोना गासैबो बोर होदों, बोर नाजावदों। बे जाबाय जोंनि बाथौनि बाथौ सिबियारिफोरनि जोंनि बयनिख्रुइ दुगाथावना हारिमुबो होनजायो आरो सोलिबोनाय नेमखान्थि फालिथाय जोबोद मोजां, गोदै गोथाव। एफाग्राब अनसायो, एफाग्राब सिबिनो बे फालि दान होयो, खाजा दान होदों। जोबनो गोनाङाव बिथां बिबुंसार सरगियारि बिथांनि फिसाला बे आकाश रामसियारि न'खरनिनो जायो, बेबो खुलुमफैदों। जोबोद सिबिसुला बे खुदियाया फालि बावदों। फालि बावनायखौ बयबो गोसो गोथारै नाजावदों। बे खुदियाबो खुलुमलांगासिनो दं गेदेरखौ नुना। बिदिनो जों बयबो गेदेरफ्रा खुलुमनानै उन्दैफोरखौ फोरोंनांगौ, लाजिनो गोनां गैया। माखासे लाजिनाय बायदि दिन्थिनो नागिरो खुलुमनायखौ, खुलुमनाय नाथाय लाजिनांगौ बाथ्रा नङा। बे बयनिख्रुइबो देरसिन माने सिबिनाय आरो मान बावनाय, मानोना बयनिख्रुइ देरसिन मानानो आथिङाव थायो आरो बे आथिङाव सिबिनाय, आथिङाव खुलुमनायानो देरसिन सिबिनाय, जायनि जोहै जों इसोरखौ मोननो हायो होननानै बयबो फोथायो। बे खुदियाफोरा खुलुमदों। बिथां सतिस सरगियारि बिथाङा खुलुमलांगासिनो दङ। बिथाङा फिजिकेलि एफाग्राब साउन्ड नङा, थेवब्लाबो बिथाङा मान बावनाय हाबाफारिखौ खालामगासिनो दं। नाथाय सिबियारिफ्रा नाङाखौनो बुंदों, थेवब्लाबो खुलुमनानैसो गोजोननाय मोनो बयबो। बिदि माने जोंनि एफाग्राब आंगो हारिनि हारिमु, एफाग्राब आंगोनि धोरोमनि नेमखान्थि, एफाग्राब समायना रमायना सिथ्लाखौ समायहोनाय आफा इसोर बोराइ बाथौनि सिगाङाव खुलुमनाय, बे एफाग्राब गोदै गोथाव बे नेमखान्थिखौ जों हागौमानि लाखिनांगौ, बयबो नाजावनांगौ, बयबो गावबा गावनि खुदियाफोरखौ फोरोंनांगौ, गावबा गावनि न'खरखौ, लोगोखौ, सोरबा बुजियैखौ बुजायनांगौ। धोरोमाव इसोरजों लोगोसे सुबुंखौ, सिबियारिखौ बयबो सिबिनांगौ आरो सिबियारिफोरा न'खरखौ माने बोर होनांगौ, बोर सारस्रिनांगौ। बे जाबाय जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय हारिनि हारिमु, जोंनि 18 गुरु गुरुमाया खोन्थालांनाय। दा थानाय जायफोर माने गुरु महरै दं, बिथांमोनाबो बेखौनो फोरोंदों। 18 गुरु गुरुमाया गैला, बेनिखायनो जों 18 गुरु गुरुमानि मुङैनो बेफोरखौ बायदिसिना सानालासिनो खुलुमनांगौ, माने सिबिनांगौ आरो न'खरनो बोर बिख'नानै होनांगौ। माबाफोर दाय दोफोन जादोंबा, ग्रह गति नांदोंबा अन्थों, इसोरा निमाहा होथों। माने माखासेया खुलुमजानोबो नागिरा, सिबियारिफोरा जाबाय जाबाय होननानै अनो। बे थांनो गोनाङाव ओंखाम ओंख्रि होगोन, बेखौ निरामिस ओंखाम ओंख्रि जोबोद मोजांथार, बान्दा कबि आलु भाजा, आं दहायनो बेखौ नायखाबाय हानायखौ, आरो माने अनला फाख्रि आरो मोनसे जाबाय दालि। बेसेबा गोथाव अनला फाख्रि होनबाथ' मिथिखागौ नोंथांमोना। बे न'आ जानायजों लोगोसे बेखौ लोब्बा लाखिनाय बायदि नुयो।